হত্যাকারী ফাঁসি দিও হত্যাকারী ফাঁসি দিও আমার ন্যায় লাগিবই আমার ন্যায় লাগিবই এ জয় চলিছে এ জয় চলিছে এ সংগ্রাম চলিছে এ সংগ্রাম চলিছে হিরণময় হত্যাকারী ফাঁসি দিও হিরণময় হত্যাকারী ফাঁসি দিও হরি হিরণময় হত্যাকারী ফাঁসি দিও सारा आसामावनो बे टस रिलिजि आन्दोलन बियो जादों दिनै बेखौ जोङो हिरिमय खाख्लारिया न्याय मोननांगौनि थाखाय जोङो दिनै नैबे आन्दोलनखौ लानाय जादों कारना जाहैबाय दिनै नैबे आन्दोलनाव जोंजों गोबां माने गुबुन गुबुन बे गफुर हालामनि गौथुम साहित्य सभा आबोब बिमा गौथुम आफाद आरो जोंनि दखरा एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना लानाय जादों थांखिया बेनो जाय माने दायनिगिरि बे दायनिगिरिया साजा मोननांगौ आरो बिथांखौ दिनै बिथां जाय दायनिगिरि खालामग्रा बिथांमोना माने जेलाव दङ दा जोङो ओंखायनो जेलनि फास्ट ट्रेकआव बेखौ लाबोनानै फासि होजासिम बेखौ मोनसे न्याय बिसार होनांगौ बिनि सायाव जों बेखौ खालामदों आरो लोगोसे हिरमय खाख्लारिनि न'खरनो 20 लाख डिमान्ड खालामनाय दंमोन दाबि खालामनाय बेखौ दासिमबो होआखै आरो लोगोसे जाय माने रेप जाबाय हिनजावसा गथ'फोर बिथांमोननो 5 लाख करै जों आसाम सरकारखौ अनसुंथाइ होनांगौनि थाखाय दाबि खालामनाय जादों बेफोरखौ दासिमबो माने मावफुंनानै आसाम सरकारा होनाय जायाखै दा बिनिखायनो नैबे आन्दोलनखौ जोङो दिनै सारा आसामाव लानो थाखाय गोनां जादों बेखौनो जों खावलायदों जे आसाम सरकारा थाबैनो नैबे अनसुंथाइ आरो लोगोसे जि दायनिगिरि बिथांमोनखौ फासि होजासिम साजा होनाय बेनि बेबस्थाखौ खालामनांगौ आरो नङाबा जोंनि नैबे आन्दोलना न्याय मोनागौसिम हिरिमय खाख्लारिया न्याय मोनागौ जासिम नैबे आन्दोलना सोलिगोन दिनैनि हाबाफारिया बे दाखालि जोंथ' बयबो मिथिखागौ दाखालि जोंहा मा जादों बे गवालपारा जिल्लानि बायदि आइजोफोरनि सायाव अयथासार जादों बे अयथासार जानायाव जों सहायनो हायैनि बर' फरायसाखौ मोजाङैनो जों हेल्प खालामदों आरो बेहाय जोंबो आन्दोलन ओंखारफादों जोंनि थांखिया बेनो जोंनि महिलाफोरखौ एबा आइजोफोरखौ मोजाङै सरकारा सुरक्षित होनांगौ आरो जाय आइजोफोरखौ आरो जाय बर' लाइमोनखौ हत्या खालामदों आइजोफोरखौ निर्यातन खालामदों बिथांमोनखौ फासि होनायनि माबा हाबा मावनांगौ सरकारा आरो लोगोसे जोंनि बे जि आइजोफोरा खहा जादों बे खहा जानायनि कम्पेनसेसनखौ 20 लाख आरो जाय हत्या जानानै जिउ गोमादों बिनि सायाव 20 लाख आरो रेप जानाय हिनजावसाफोरखौ 5 लाख हिसाबै कम्पेनसेसन होनांगौ होननानै दाबिदों आरो सरकारनि सायाव जों बेखौनो दाबिनायाव जों हेफाजाब होदों जे सरकारा दिनैसिम एफा गोबाव जाबाय बेखौ मोजाङै एसेबो तदन्त लायाखै एबा जायफोर दायनिगिरि बिथांमोनखौ खोनानाय बायदिबा जेलावनो दङ दा बिथांमोनखौ थाबैनो एक्सन लानानै फासिनि साजा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों बे बेलायाव बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो खावलायनो सानो जे बिथांमोना जोंनि सुरक्षित आरो जोंनि मान सन्मान आरो जोंनि खहा जानाय सुबुंफोरखौ दिनै जाबायदि हाबा मावनांगौ बेहाय हेफाजाब होनांगौ आरो सरकारखौ नारसिननांगौ आरो जोंनि खहा जानाय सुबुंफोरनो जोंखौ जि कम्पेनसेसन बेखौ होनायाव बिथांमोना हाबा मावनांगौ आरो जोंनि आइजोफोरखौ सुरक्षित खालामनो एबा रैखाथि खालामनायाव बिथांमोना रैखाथि खालामनायनि हाबाफारिखौ लानांगौ।